बिटिआर सुक्ति बिराद गिदिरनो बर'लेण्डजों समान दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मुङाव बिथांमोना खुगायाव बिटिआर बुंबाय थायो बे बिटिआर नामखौनो दाबो सांबिधानिक खालामनो हायाखै बे 1,500 crore गेजेराव बे एनेक्साराव थानाय जायखौ मावबानो जाबाय अब्ला 1,500 crore गंसे इउनिभार्सिटि मावनोबो हाया गंसे एनआईटि मावनोबो हाया अब्ला बे एनेक्साराव बेसेबांबा गोलाव लिस्ट बिनि गेजेराव मोनबेसे जाखो खिन्थु बेखौबो 5 बोसोर जाबाय दाबो मावनो हायाखै होमब्ला जों जायखौ जों सिमां नुबाय थादोंमोन बे मोनसेबो जाया सिटिया रोखाखा हारसिङै इलेक्सन गेलेगोन आरो बे हिसाबैनो बिपिएफआ फुरा खामानि मावगासिनो दं आरो जोंनि टारगेटआ जाहैबाय हारसिङैनो जों सरकार दागोन आरो बे रोखोमै जों जथेस्थ प्रग्रेस जादों थांनाय बाराव बाक्सा उदालगुरियाव जोंहा गाज्रिमोन जों देग्लाय बाक्सा उदालगुरियाव जथेस्थ सेन्स लाबोनो हागोन आरो गोबां नङा 2-3 थांदों बिथांमोना खिन्थु माबा माबि जाहोन देखायनानै थांदों जानो हागौ खिन्थु आसोला बे नङा आसोला जाहैबाय बिथांमोना गावनि भबिष्यतखौ नायनानैसो थांदों गावहानो जिहेतु गावनि भबिष्यतखौ खोमसि नुहुरदों जायनि जाउनाव बिथांमोना बहाबा ओंखारलांदों मोजां मोनसे आरो सुबिदा मोनगोन नामा होननानै खिन्थु बिथांमोना जायफोर थांनायनि सिगां जाहोन देखायदों बेफोर जाहोना जेबो नङा नोंथांमोननि पार्टियावहाय कारापसनखौथ' बै समाव दानि गादियाव फैनाय सरकारा बहुद बुंदोंमोन जे 15 बोसोराव बिटिसिखौ धंस खालामबाय जेबो खामानि मावाखिसै खिन्थु आसरित देग्लाय बिथांमोना नैबे खेबाव मात्र माने 5 बोसोरल' सरकार 2 बोसोर 3 बोसोर थांनायावनो दिनै बिथांमोननि चेयारमेनफ्रा गिदिर गिदिर गारि बायदों बिथांमोननि चेयारमेनफ्रा बा सोरबा बिबान गोनांफ्रा गिदिर गिदिर न' लुदों बेनिफ्राय जों मा बुजियो आरो गामिफ्राव थांनानै नोंथांमोना सोंहै गामि लेभेलावनो माबायदि कारापसन जादों प्रधान मन्त्रि आबा गंसे न' लुनो थांनायाव जोंनि बेनिफिसारिफोरखौ माबायदि हारासमेन्ट होदों आरो जेराव लुदों बिथांमोनाथ' गावसोरनो लुखायो थिखादार हिसाबै बिसोरनि क्वालिटिया माबायदि बेखौ नायबानो नुगोन आरो दिनैनि दिनाव रायजोआथ' जेबो मोनखायाखै दिनै एनरेगा गैला स्किमा एनरेगानि गेजेरजों बै समाव जिहेतु जोंनि गामिनि दुखिया रायजोफोरखौ एमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्टनि गेजेरजों जिहेतु खामानि होनाय जायोमोन 100 दिन बिथांमोननि समाव बेखौबो होनो हायाखै दिनै जब कार्डनि मुङाव थाइसे फैसा मोनाखै नङाब्ला जब कार्डजों डाइरेक्ट इनडाइरेक्ट जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बहुद थाखा मोनोमोन जोंनि उदालगुरि जिल्लायाव इयारलि खमावबो 200निफ्राय 250 crore थाखा बेहाय फाइनान्सियेल फ्ल' जायोमोन खिन्थु बिथांमोननि दिनाव दिनै 10 कोटि 20 कोटि 50 कोटिबो जाया खिन्थु बे समाव बिथांमोना अब्लाबो माहाजोन जागासिनो दं बेनिफ्राय जों मा बुजियो बिथांमोना मात्र गावसिनिखौल' नायदों रायजो राजानि जेबो खामानि मावाखै आरो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सायावथ' रायज्लाय जाखाला बेखौ माने आंथ' मा बुंगोन बिथांमोना मालायखौ बुङो रायो खिन्थु गावसोरखौ नायग्रोनाया मोजां दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मुङाव बिथांमोना खुगायाव बिटिआर बुंबाय थायो बे बिटिआर नामखौनो दाबो सांबिधानिक खालामनो हायाखै दासिमबो सांबिधानिक जायाखै बे नामा कनस्टिटिउसनाव दासिमबो सोसननो हायाखै अब्ला बाखिखौथ' बाद हो गामि सोनाय समस्ति बानायनाय डाइरेक्ट फान्डिं जेबो गैखाया दिनै नोंथांमोना आसरित मोनगोन जोंनि गेजेराव गोबां इडुकेटेड मानसिफोरखौ गोसो बोदोंमोन बिथांमोना जे मोनसेया जाहैबाय एनआईटि बानायगोन एग्रिकालचार मा होनो अर्गेनिक इउनिभार्सिटि बानायगोन उदालगुरियाव ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायगोन बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायगोन रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बानायगोन अनेक बेसेबांबा लाम्बा सरा लिस्ट मथा मथि एनेक्साराव दङ बेहाय 62सो बिथांमोना बेफोरखौ मावजोबगोन होननानै रायजो राजाफोरखौ माने जोंनि गोरों गोराफोरखौबो जथेस्थ गोसो बोदोंमोन नाथाय जों दिनै मिथिनो मोनबाय मात्र बिथांमोननो हरनाय जि 1,500 crore बे 1,500 crore गेजेरावनो एनेक्साराव थानाय बे 62 खामानिखौ मावनांगौनो अब्ला गंसे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मावनो थाखाय 1,500 कोटि थाखा जेबो एनाफ नङा आरो बे खोथाखौ स्वयं आसामनि मुख्यमन्त्रिया दाख्लि जेब्ला क'क्राझाराव जि सानसेनि बिधान सभा जादोंमोन बेहायनो क्लियार खालामना होबाय जे नोंथांमोना जे बेफोरखौ बुंबाय थायो बे गासिबो बिटिसि सरकारनि सायाव फैसाया 1,500 crore बे 1,500 crore गेजेराव बे एनेक्साराव थानाय जायखौ मावबानो जाबाय अब्ला 1,500 crore गंसे इउनिभार्सिटि मावनोबो हाया गंसे एनआईटि मावनोबो हाया अब्ला बे एनेक्साराव बेसेबांबा गोलाव लिस्ट बिनि गेजेराव मोनबेसे जाफुंगोन फालाय खिन्थु बेखौबो 5 बोसोर जाबाय दाबो मावनो हायाखै होमब्ला जों जायखौ जों सिमां नुबाय थादोंमोन बे मोनसेबो जाया आंनो बिसिनि बुंनायखौ नाङाना आंनो बिसिनि बुंनायखौ मानो नांगौ आंनो रायजो बुंनायखौसो नांगौ रायजोआथ' आंबो बुंगासिनो दं खामानि मावदों होनना नोंथांमोना बेरायगासिनो दं नङा होमबा नोंथाङानोथ' सोंबाय थायो रायजोआ बाख्नायदों मावदों होननानै आंनो इउपिपिएल सार्टिफिकेट नाङाथ' नाङा आंनो
कन्फिडेन्ट मानो होनब्ला मानसिफ्रा भुल धारणा जाबाय थायो थांनाय बाराव इउपिपिएलआ माने बिपिएफखौ फेजेननानै सरकार जाबाय बेथ' नंखाय बाथ्रा थांनाय बारनि इलेक्शननि रिजाल्टआ मा फोर्थ टाइमाव बिपिएफआ 17था मोनदों इउपिपिएलआ 11थाल' मोनदों बिजेपिआ 9था मोनदों सोरना बांसिन 4 नम्बर इलेक्शनावबो रेकर्ड गैया 4 नम्बर सरकार दानो थांदोंमोन जोङो बे 4 नम्बर इलेक्शनावबो बिटिसिनि रायजो राजाया जोंनि सायावनो फोथायनाय दंमोन जायनि जाहोनाव 17था जोंखौ देरहाहोदों बिथांमोनाथ' परिबर्तननि स्ल'गान बिटिआर सुक्ति बिराद गिदिरनो बर'लेण्डजों समान नङा होमबा साख्रि बाख्रि होगोन न'खर महिलाफोरखौ साबलम्बी खालामगोन अब्लाबो जे मात्र बेसेबां 11 खनल' मोनदों बिथांमोना अब्ला जोंहा मानो कन्फिडेन्ट थाया जानो जोंनि सायाव दंखायो दाथ' आरो बुजिजोब्बाय खोथाखौ दा आरो बुजिनो बाखि गैला बे 11थायाबो थाया देग्लाय बिथांमोना गावखौनो सिखार लाबाय माथो होनबालाय जों माला होनखो जों खामानि मावाखै जोंनि समनि न'फोरखौ नायबानो जाबाय जोंनि समनि न'फ्रा बेसेबां मोजांमोन प्लास्टार गोनां रं गोनां फ्ल'राव फाखा गोनां फैसायाथ' एखे जोंनि समाव बे सेम फैसाजोंनो जोङो 22/18 लुदों बारान्दा गोनां ओंखाम संग्रा गोनां फ्ल'रिं दङ प्लास्टार दङ कालार दङ दिनै सेम फैसाजों बिथांमोना मा लुदों मात्र 14/22 न' गोलाव सिदा जेबो गैया ओमफ्राय प्लास्टारबो गैया जेबो फाउन्डेसनबो गैया अब्ला दिनै जोंजों रुजुबा बोरै जानो दिनैसिमथ' बिथांमोना गावसोर सायख'नाय न' गंसेबो होनो हायाखै मानो होनब्ला दा बर्थमान न' जाबाय थादों बेयो 2011नि एसएससि लिस्ट बेजों नङा दै 2011नि एसएससि लिस्टआ अलरेडि जोब्बायमोन आरो बेनि एसएससि सार्भेया बधय थिग जायाखैमोन जायनि जाउनाव जोङो जोंनि ओनसोलाव न' होनो थाखाय जोङो प्रधान मन्त्रिखौ रिकुवेस्ट खालामनानै स्पेसियेलि जों 2018आव जिअ टेकिं खालामदों आङो आंनि माजबाद समष्टि हिसाबै दादों बेयो नंगौ माने किसुमान बेक्ति एकदम जायफ्रानाखि गिबि भट होयो बिथांमोनजों जोङो जथेस्थ' गेप जानानै थायो आरो जिहेतु बिथांमोनाबो भट होयो जिहेतु बिथांमोनाबो राजनितिया बोरै सोलिदों मा जानो थांगासिनो दङ बिनि सायाव माने मा होनगोन बेखौ इनफरमेसन मोननाय बा सांग्रांथि जानाया खुब प्रयोजन ओंखायनो आङो जोंनि समष्टियाव फार्स्ट भटार्स लोगोसे 25 इयार्ससिम बिथांमोनखौ लानानै मोनसे निउ जेनेरेसन टीम बिपिएफ हिसाबै दाना होनाय जादों आरो बेवहाय गासिबो बिपिएफ होनबाथ' बयबो थाखागोन बयबो हारिनि बेवहाय जोंनि लाइमोनफोर दङ आरो बिथांमोनाथ' जथेस्थ' समस्या दङ माने जोंनाव निउ जेनेरेसन होननाय लोगो लोगो बेवहाय फरायनायबो थागोन फरायैबो थागोन जायफ्रा फरायनायफोरनोथ' 18 to 25 माने कमप्लिटलि फरायबाय थानाय समानो बियो दा बेवहाय फरायनाय दिगाव गासिबो न'खरफ्राथ' मोजां नङा बयनाबो फरायनायनि जि माने सरकारनिफ्राय मोननांगौ सुबिदाफोर बा हेफाजाबफोर जोङो बेफोरखौ होनायनि खामानि जों बेफोरखौ बिसिनि थ्रुयै मावनो नाजायो आरो बेनिफ्राय जोंथ' एबार बिपिएफ हिसाबै माने जोंनि लाइमोनफोरनो फरायनायानो होन बा बिथांमोननि एंगेजमेन्टआनो होन बिथांमोननि थाखाय एबार जुनिया बाजेट लानो ओंखारदों आरो जोंना सरकार फैयोब्ला दा बेखौथ' होखानांगोन सोलोंथाइ गैयाबाथ' बहा आरो सेन्स फैनो जोंनि आसोल सेन्सआनो जाहैबाय सोलोंथाइसो अब्लासो जोंनि गेजेराव सोलायनाया फैगोन दा जों जि खामानि मावदों बेखौनो कन्टिनिउ मावबाय थाबा जोंनाव सेन्स फैया जोंनि जायफोर इयुन बिथांमोननो जों सोलोंथाइ होनो हायोब्ला जोंनाव अट'मेटिक मोनसे परिबर्तन फैगोन आरो ओंखायनो दा जोङो फरायनायाव गोसो होनांगौ बे दिगाव आंनि साइडनिफ्राय जिखिनि हेफाजाब होनांगौ नाजागासिनो दङ आरो जथेस्थ' होबावनांगौ दङ बेफोर दिगखौ जोङो रायलायलायनानै मा रोखोमै हेफाजाब होबा जोंनि दुखिया न'खरनि गथ'फोरखौ फरायहोनो हायो जों बेखौ मावलांगोन आरो जोंनाथ' जि निउ जेनेरेसन टीम बेवहाय जोङो लाइमोनफोरनि गासिबो वेलफेयार खामानि जों बेखौनो जों मावनो नाजादों अकल जों बे पलिटिकेल मावगोन बे नङा जोंना बेजों कचिं थागोन आरो बेनिफ्राय मा होनो एवारनेस थागोन आरो बेनिफ्राय मा होनगोन साख्रि बाख्रिनि फ्रि कचिं खेला दुला आरो बिनि अनगायैबो जायफ्रानाखि समाजनि बेरेखा जायफोरखौ मावनाङा बेफोर खामानिफोरखौ जों मावबाय थायो बिनि सायावबो जोङो बिदिनो वार्कशप माबा माबि फाथिनानै लाइमोनफोरखौ जाहाथे जों मोजां ट्रेकआव लांनो हायो बे दिगावबो जोङो खामानि मावगोन आरो जिहेतु दा सरकार दङ बे सरकारनाथ' जायफ्रा सरकार दं बिथांमोनाथ' सानफ्रामबो माने बिदिनो समाजनि मोजां खोथानि खोथा बुंबाय थायो
मोजां खामानिनि खोथा बुंबाय थायो बे हिसाबै दानि समावबो जुदि बिदि जादोंब्ला बिथांमोनहा दायित्व दङ बेफोरखौ होबथानांगौ एबारथ' मानसिफ्रा बहुद आसा खालामदोंमोन जे मोनसे मोजां परिबेस फैगोन जोंनि समाव मोनसे आबहावा फैगोन दा बे हिसाबै दाबो जुदि बेफोर खामानिया सोलिबाय थादोंब्ला बेथ' बहुद दुखु गोनां ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनाव जुदि दा जिहेतु पावार दं सरकार सालायदों बेफोरबायदि जायफ्रानाखि गाज्रि खामानि मावनायखौ माने थुलुंगा होबाय थादों रिजर्टआनो होन हटेलफोर होन बेफोरनि सायाव बेबस्था लानांगौ आरो बेवहायथ' बयहाबो दायित्व दङ जों समाजाव थानाय बयबो बेहाय दायित्व दङ जों दिनै फरायसा आफादफोर दङ जोंहा आइजो आफादफोर दङ दा जोंबो राजखान्थियाव दंब्लाबो बेखौ जों जौथ' भाबै मावनांगोन नङाबाथ' जोंनि थाखाय बिराद गिदिर समस्या बेयो जों बेखौ मावलायनांगोन दा बेवहाय बे दिगाव जों सोरखौबा माने हाद्रि सारलायबाय थाबाबो जानाय नङा ओंखायनो बे दिगाव जोङो समाज हिसाबैनो जयै खामानि मावनांगोन आरो नङाबा भबिस्वतआ खिन्थु खोब गाज्रि जानो थांगासिनो दङ